खुलुमबाय। एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं दिनै नोंथांमोननो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथानि मुङानो जादों हादिदग्ला दाउनि सल'। फै बिदिब्ला नोंथांमोननो आङो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै। बर' बोराइनि सल'आ बुंदों, गोदो हादिदग्ला दाउआ सासे मानसिमोन। बे मानसिया सेरजा दामनो गोरोंथारमोन। सेरजा दामबाय बायनानैनो खामानिखौबो मावनो बावलायलाङोमोन। ना बेदरखौ लायखायामोन बियो। सानसेखालिनो मोनसे बिलोआव ना हमनो गामिनि बयबो थांदोंमोन। नाथाय सेरजा दामबाय बायनानैनो बे मानसिया थांनो बावनायसै। बेनिखायनो बिनि बिजिया जोबोर बोराबथारनायसै, रायनायसै, मालाय बयबो ना हमजोबनो थांजोब्बाय, नोंहा मानो थांदिया? दा मालायफ्रा ना जाबा नोंहा मा खि जागोन? गाज्रि गाज्रि रावजों फिसायखौ बिजिया रायनो हमनायसै। सेरजा लानानै लामा दथायाव जनानै सेरजाखौसो दामफिननो हमनायसै। जेब्ला बे मानसिया लामायाव जिरायनानै सेरजा दामनो हमनायसै, अब्ला गामिनि मानसिफ्राबो ना हमखांनानै फैफिनबायमोन। बिनि सेरजा दामनायनि देंखोआव गामिनि मानसिफ्रा जोबोर गोजोननाय मोननायसै, मोजां मोननायसै। आरो बिनि सेरजा दामनायखौ नुनानै बयबो ना हमनानै लाबोनाय गावबा गावनि खबाइनिफ्राय माफा माफा नाखौ बे मानसिनो होलांनायसै। सेरजाखौ दामखांनायनि उनाव मानसिया नाखौ बुथुमनानै जलंगायाव लानानै गावनि न'सिम थांफिननायसै। न'आव थांनानै बियो बिजिनो बुंहैनायसै, नै आङो नोंनो नाखौ लाबोबाय, नों ना लाबोनो थिनबाय थानायखाय आं नाखौ लाबोबाय, नै माबार नायफैदो। बिजिया न'नि खामसालियावनो जिरायनानै दंखायोमोन। बिजिया गावनि फिसायखौ नुनाय लोगो लोगो रागा जोंनानै न' सिङाव हाबहैनानै दरजाखौ थे फांथेनानै लानायसै। बिजिनि बेबायदि आखलखौ नुनानै फिसाया बुंनायसै, नै नोंनो आं ना लाबोलायबाय, नों आरो न' सिङावसो हाबनानै दरजा मारिथेनानै थाबाय, नों लाबोनो थिननायखाय आं लाबोबाय। अब्ला बिजियाबो न' सिंनिफ्राय बुंहरफिनदोंमोन, नोंहानो जाहै नों लाबोनाय नाखौ, जाया आं नों लाबोनाय नाखौ। बिजिया रागा जोंनासो राखें रावै गावनि फिसायखौ बुंहरदोंमोन। फिसाया गले गले गावनि बिजिखौ खावलायदोंमोन नाखौ नायफैनो, नाखौ सायनानै संनो, बोथिसे ज्रोम जानो। फिसाया दरखौ खेवनो गले गले थोनबाय थानायावबो थेवबो हिनजावा दरखौ खेवाबो, नाखौ सायाबो, फिसायखौबो न'आव हाबहोआ। अब्ला फिसाया सिथ्लायाव थानानै दुखुजों बुंनायसै, हाबाब खैना, नों मानो एफाग्राब रागा जोंखो? दरजाखौ खेवदो, नाखौ नायफैदो आरो सायफैनानै मोजाङै बोथिसे संफैदो। नाथाय हिनजावा अब्लाबो फिसायनो दर खेवनाबो होआखैसै आरो नाखौबो सायनानै संफैयाखैसै। अब्ला फिसाया दिखार नांनानै सेरजाखौ हरनानै बिरदावलांनायसैनो आरो गग' लिं गग' सेरजा दामै दामै न' सायाव गिदिंबायनायसैनो। अब्ला बिजिया अख्रां सायाव सोर एसेबां गोदै सेरजा दामखो होननानै नायफैनायसैनो। दर खेवनानै सिथ्लायाव गसंनानै नायदावब्ला नुनायसैनो फिसायासो सेरजा दामै दामै गिदिंगासिनो दङ। अब्लासो बिजिया बुंनायसै, हाबाब सुवामि, नों मानो बिरलांखो? आंदि बोराबफ्लादोंसोमोन। बिरख्लायदो सुवामि, बिरख्लायदो, हाबाब बिरख्लायदो। नों बिरलाङोबा आं सोरजों थाबावनो, आंदि हारसिं थानांगोन। बिब्दि होनै होनै दान्दा गोलाव लानानै बुख्लायबायदोंमोननो। थेवब्लाबो मालाय फिसाया बिरनायनिफ्राय बिरखोलांनायसै, आरोबाव बारासो गोजौसिम बिरखोलांबावनायसै। उनाव फिसाया दिखारजोंनो दुखुजोंनो गगलिंग' गगलिंग' सेरजा दामै दामै हादिदग्ला दाउ जानानै अख्राङाव बिरबायनानै सेरजा दामनो हमनायसै। गैया, हिनजावा बुख्लायबाबो फिसायखौ मोनाखैसै। बर' बोराया बुङो, बेनिखायनो। दा हादिदग्लाया अख्रां सायाव बिरनानै गगलिंग गगलिंग सेरजा दामो। फंबाय बिनानावमोन, सल'बाथा खोन्थानाया एसेनोसै। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो, आं आपल'ड होनाय भिडिअखौ नायग्रोनो हायो। गोजोन्थों।